बाजारावहाय दसे फिसाजोनो CYDP प्रग्रामनि गानग्रा जोमग्रा देलायग्रा बेफोरबायदि गस्ला लंपेन्ट देलायग्रा माग्रा लांनो फैदों आरो बै लावनो बिमायाबो दायो देलायग्रा दखानावहाय हाबबाय दिनै मा देलायग्रा बायखो बिमायासो मिथिसिगौ आरो दिनै बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सानसुफोर बाजार आरो दिनैहाय सुनिबार बाराय बेलाय मा दं मा गैया मा दं मा गैयालै मा दखान बे सानसुफोर मा बारायमोन दिनैलाय सुनिबार बाराय ना बाजार जादों दा ओमफ्राय नों बेहाय थादों नामा बेसेबां मोनो थानायनि हा 50,000 माहाजोन जासिगोनलै ने बरिया बहायथो नोंनिया न'आवलाय हिनजाव लाबाय नामा साबेसे गथ'आलाय साथाम बिहामजो लायना लायाखै जाबाय बरिया नोंसाय मा बायखो रेसन लादों फानग्रायानो बेनो मा लादों माने देलायग्रा लानांगौलै देलायनो मा नायदों बेलाय देलायग्रा माग्रा दं नालाय नैबेहाय देलायग्रा सरावहाय हाबनानैहाय देलायग्रा बायदों नोंसोर बेलाय नै रानियाबो बायदोंलाय नै बिमा फिसा मा लाखो ओइ मा लाखो लाखोमाने लाखाङाखै नै बिमाबो बे देलायग्राफ्रा जा मोजां नुखायनो फैना लांफैनो हागोन आरो बयबो देरे ना मा फानो मा दं मा गैया नैबे हरनि दखानाव टाटा खोलोम दङ नै ओरैहाय आसान खेराफोर दङ नै पाउडार दङ नै 101 बुस्थुआखौनो मोननाय जायो आरोखि नै बेहाय थांखु थिमिबो दङ नै बेहाय